세카레노 다리가 자자카 아라니 이만 바통에 피처로 거기에 삼도로 그것도는 거기에는 디스플레이가데 कुछ वार्डन को खिलावई दस सालो काम के पूरी हुई आगू मथानाय कारण कि नरक सिसिनि अहानि फ्यूचर थिनां नरक सिसिनि जत जिया परि करो अहानि अमर नरक डिसिप्लिन बागे काम के पूरी हुई डिसिप्लिन बागे कौन नों फ्यूचर संग को खिलावई नों वार्डन को खिलावई नों प्रिंसिपल को खिलावई नोंनि गार्जेन को खिलावई डिसिप्लिन बागे दस सालो मा आउ थानाय सोमोनो ओइ दंनाय वां चेनेनो नो ओइ दंनाय आंनि जे वां चेनि संजार बरक आमनो ओइ दंनाय सब समय पेन्सिल अतो सिमसार बंगलाय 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 ओइ दंनाय सिंजो तनो गार्जेन हिसाबै जोंनो ओइ दंनाय दङ गोसोआव हेल्प फैनाय आंनि जेबो प्रब्लेम उन्दै नोंनि अफिसियेलाव जोंना इनफरमेशन रेडी आङो वार्डेनाव बगायनो जोंना थकनि लबि माने जोंनि प्रिन्सिपाल मोसावा जों सब समय गाव इदि आरि डेभलपमेन्ट बारि अफिसनि डेभलपमेन्ट गोसोआव सामो फैथारो आङो बिसिखौ बुंनोब्ला नों जत स्टुडेन्टआ दे कयो काम के पलिबि गावनि फ्यूचर अनेक ब्राइट होनाय डिसिप्लिन नाय मा तवाय नरक नों वार्डेन को करे प्रिन्सिपल को करे टीचर्स को करे नों गोसोआव मा थायो हामबाय Thank you.